इउपिपिएलनि प्रमद बर'आ जों हारसिङै भट गेलेगोन होननानै बुंनायथों मानो बुंनो हाया रेवरेवा नार्जारिखौ नांगाल सावगारियावनो भट होनानै बिथांखौ जोङो देरहाहरदोंमोन खिन्थु बिथाङा गावसो नागारनानै गावनि स्वार्थ लबियाव जोंनि बे जन्दारबासिनि हाजार हाजार भटारफोरखौ बिपिएफनि भटारफोरखौ जोगारनानै गावनि सुबिदा बादि लबिनि थाखाय बिजेपियाव हाबैनानै आरो दा बारस्लायग्रा मोख्रा बालन्दा बादि जों खोनाबावलायबाय इउपिपिएलआव फैलायबाय होननानै गसाइगाव जिल्ला हिसाबै बिपिएफ दोलोनि मिरु आफादनि डिरेक्टिभ हिसाबै सारा बिटिसि 40टा समस्ति दा 40टा ब्लकआव जोंहा गोजौ लेभेलाव मोनसे डिसिसन दं जे प्रत्येक ब्लकआव इउथ बिएसइउ आरो महिला बिपिएफ जयेन्टलि वार्कार मिट बे जागासिनो दं दा जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिपिएफनि सिङाव मोनबा ब्लक कमिटि दङ बे मोनबा ब्लक कमिटियाव जोंहा अलरेडि कुसुगाव ब्लक जोबलांबाय गुमा ब्लक जोबलांबाय आरो दिनै थार्ड टाइम नैबे जमदुवार ब्लक दिनै जोब्बाय दा जोंनाव श्रीरामपुर आरो सराइबिल ब्लक कमिटि मोननै दंबावो निश्चय बिथांमोनहा दिनै जेनाखि इउथनि दैदेनगिरिफोर मिरु लेभेलनि बिएसइउनि दैदेनगिरिफोर महिलानि दैदेनगिरिफ्रा समाय लानानै बे मोननै समस्यायावबो थाबैनो दिनैनि जेबादि गेट टुगेदार बा इउथ बिएसइउ जयेन्टलि जेनाखि सांग्रांथि मिटिं बेखौ खुंलांगोन आरो रेसपन्स हिसाबै आङो जिल्लानि आफादगिरि हिसाबै आं बेखौनो बुङो जोंनाव गसाइगाव डिस्ट्रिक्टनि मोनबा समस्तियाव दासिम जेरावबो जोङो जिरायना थायाखै फिसा फिसौ दैलि 6 नम्बर कुसुगाव समस्ति 4 नम्बर जन्दार थिग बिदिनो 2 नम्बर गुमा थिग श्रीरामपुर मेल मिटिङा जागासिनो दं दैलिक हाजार हाजार मानसि जयेन जागासिनो दङ आरो प्रग्राम लानो थाखाय जोंखौ खावलायबाय थायो जोंबो बिदि गिदिंबाय थायो एबार जोङो एसे गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो माब्लाबाबो खम केन्डिडेट बिटिसिआव जोङो दैथायहरनो हायै नङा जोङो बे जमदुवार समस्तियाथ' जोङो थांनाय बारावबो बिपुल भटआव रेवरेवा नार्जारिखौ नांगाल सावगारियावनो भट होनानै बिथांखौ जोङो देरहाहरदोंमोन खिन्थु बिथाङा गावसो नागारनानै गावनि स्वार्थ लबियाव जोंनि बे जन्दारबासिनि हाजार हाजार भटारफोरखौ बिपिएफनि भटारफोरखौ जोगारनानै गावनि सुबिदा बादि लबिनि थाखाय बिजेपियाव हाबैनानै आरो दा बारस्लायग्रा मोख्रा बालन्दा बादि जों खोनाबावलायबाय इउपिपिएलआव फैलायबाय होननानै दा बेहा जारनि फले बेहा खुनु बाहाय बिथा गैला जारनि फले नोंथांमोना नुगोन जे बिथाङा जेब्लानाखि बिजेपियाव थांनानै गावनि समस्तियाव बेरायफैदोंमोन बिभिन्न गामिनि महिलाफ्रा बिथांखौ हासिब लानानै होसोलायनाय बेबायदि माबा दं दा बिथाङा बाव हाबनो हानायनि परिबेस गैया दा ओंखायनो जन्दाराव दा जेनाखि गोदान जोङो केन्डिडेट हिसाबै जेनाखि दरखास्त होनाय आरो सायख'जानाय उइलियाम नार्जारिया बिपिएल भटआव जों बिथांखौ देरहागोना जोङो एकदम 100% जों बेखौ आसाबादि बेखौ फेजेननो हाथावथाव जोंहा आरो केन्डिडेट सोर दं बिसोराथ' दानि जे इउपिपिएल माने दा मा होनना बुङो बिसोरो दा जों बादि बुंनो हाया जोंनि नेता बादि हाग्रामाया जों एकलाय सलो आमी अकले निर्बाचन करिम इउपिपिएलआ बुंनायथों इउपिपिएलनि प्रमद बर'आ जों हारसिङै भट गेलेगोन होननानै बुंनायथों मानो बुंनो हाया बिजेपिया आमी अकले भट खेलिम বুলি কয় আমার হাগ্রামাও আমি অকলে ভোট খেলিম বলে কয় ইউপিপিএল কিয় নোৱাৰে আমি অকলে ভোট খেলিম বুলি কাৰণ নাই বিজেপিৰ অক্সিজেন লৈ চলাই আছে এতিয়ালৈকে ইউপিপিএলে আমি অকলে ভোট খেলিম বুলি ক'ব পৰা অৱস্থাত নাই কাইল অৱস্থা এইবাৰ শূন্য হ'ব আগন্তুক ডিচেম্বৰত যিটো অনুষ্ঠিত হ'ব